जायगायाव भटबो दिनो दाफै इउपिपिएल हक बिपि हक कंग्रेस हक बिजेपि हक किन्तु जोंनि बे जायगायाव दिनो दाफै बुलावबो जों किन्तु बाव चान्स होला दिनैफ्राय इउपिपिएल जों खोथा गैया जोंहा सरकारा जाय एबार जोंनो भट बिगोन जों बेखौ दालांखौ बानाय बेनो टटेल जों भटखौ होजोबगोन दानो होगोन जों दानो फै सारमोन दङ फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ दा बानाय फै रेफारिं खालामबाय दानो भट जों बानायनाय लोगो लोगो जों भटखौ होगोन खुनु खोथा गैया जोंहाथ' दहाय बहुद बिपद जानाय थांदों दालाङा बहुद गोबावनिफ्राय बायनाय दंमोन दहाय नुवा नुस्लाबा फैबाय अबेनिफ्रायबा गारि गाहायाव गोग्लैलांबाय मानसिया जेबो जायगायावसो बाइकआ बायनाय थांदों ओंखायनो जों दानि सरकारखौ अननानै जोंनि खाथियावनो दङ जयन्त आरो फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ बेफोर अननानै जोंनो रेफारिंफोर खालामोबा जों बहुद गोजोननाय मोनगौ सिगांनि समावबो 17 बोसोर जाबाय बिपिएफ सलायनाया बिपिएफफ्रा दासिमबो बानायनो होनो हायाखै मानि थाखाय बानायाखै जोंनि न'खर जोंनि गामियावथ' ओनसोलाव दङ जोंहा 100 बेसेबांबा घर दङ थाबायग्रा मानसिया 100 बेसेबांबा दङ न'खरावथ' 97 ना बेसेबांबा दङ डाबल भटबाबो बेसेबां जायो बिनि थाखायनो जों दुखु मोनो खुनु बिपिएफ खुनु इउपिपिएल जों रावखौ बासिया मेटिंफोर खालामफैयो जोंनि क्लाबावनो जों बेखौ अरजाया खिन्थु जोंनि दालाङा मानो दिनैसिम जाया जों बयखौबो सापर्ट होयो जों बयखौबो गाज्रि मोना थांलाय फैलायाथ' जोंहा बहुद खस्थ' बेजोंनो जों हाल खालामो मोसौ होलाङो बेजोंनो स्कुलाव फैयो दैज्लाङावथ' दैज्लां माबा दै एसे देरबानो उसिलायो आरो बेनिफ्राय एसे मा बानाया बारा जाबाथाय दलाङा मावजोबो थाबायनो हायि बायदि ओरै मावख्लांनाय फैयो जोंना बेनि थाखायनो गारि मटरथ' सोनो हाखाया जुदि गारि मटर सोयोबा गावखौनो गाव खैफोदावसो खोख्लैनो लानाय जायो जोंथ' बहुद गोजानजों गिदिंनांगौ जायो खिन्थु बेंटल गामियाव 4 किल'मिटारथ' नङा एसे खम जागोन आरो बाराबो बुङा जोङो खिन्थु बिपिएफ इउपिपिएल जों खोथा गैया जोंहा सरकारा जाय एबार जोंनो भट बिगोन जों बेखौ दालांखौ बानाय बेनो टटेल जों भटखौ होजोबगोन मानो बानायाखै जोंथ' मिथिया दाख्लै इउपिपिएलनि फैबाय इउपिपिएलाबो नायसनासै बिपिएफआथ' थांबाय इउपिपिएलाबो दा दिनैसिम खबर लानो लायासै 1 नाम्बार 2 नाम्बार बेजों थाबाय जोंहा बेनिफ्राय एकदम बेंटल हाई सेकेन्डारि स्कुल ओरैनिफ्राय सेरफांगुरि दुनाबारि रानिखाटा थांजोबो दिनैसिम मानो सरकारफ्रा जोंखौ नायसना जों दुखु मोनो सोरबाफोर भट बिनो फैबा एबार जोंनि बे बेंटल 120 घरसो दङ खिन्थु जोंनि बे जायगायाव भटबो दिनो दाफै इउपिपिएल हक बिपि हक कंग्रेस हक बिजेपि हक किन्तु जोंनि बे जायगायाव दिनो दाफै बुलावबो जों किन्तु बाव चान्स होला दिनैफ्राय जोंनि दला दिनैसिम मानो जानो थाङा गैयाबा बे मोनसे गामियाव 3-4 हाजारसो भट मोनो मोनसे गामियावनो जों रावनो भट होआ एबार भटखौ जों होगोन किन्तु बर' जाथिखौ फोथांनाय थानोबा बर'खौ नागिरोबा बे दालांखौ बानाय एबार किन्तु जों दस्रायावसो जों आगान सुरसिगोन एबार जायहा बे दलांखौ बानायना होगोन बिथांमोननो होनाय बेनो होगोन जोङो दानो बानायफै दानो होगोन जों दानो फै सारमोन दङ फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ दा बानायफै रेफारिं खालामबाय दानो भट जों बानायनाय लोगो लोगो जों भटखौ होगोन खुनु खोथा गैया नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं
एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ইয়াতে আহি যিটো মানে মই ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।